देना दालास्रि देग्लाय बोसोरसेखौल' खुनु रोखोमै मेगन सिबनानै माबाथारदो हारिथारदो देना दे मान सनमान दंना गैयाहाय बेफोर सेंग्राफोरालाय मान सनमान गैजानायखायनो बेबायदि लामा दथामानि लोगो लादोलै दालास्रि लामायाव हगार डिस्टार्ब खालामबाय थाना जोंखौ लामाखौथ' हगारगोन र' दे बुंदोल' दुर्गा फुजायाव जोंजों लाइन मारि फागोन ना फाया फंसे खोथाखौ मानिया नामाहाय जोंहा बयफ्रेन्ड दंखायो होनदों थांग्रांबायाबो जों रावजोंबो बयफ्रेन्डआ मारा गुलिलै जारौमोन मारा गुलि मा मारा गुलि बेलाय जाम्बिनि बयफ्रेन्ड थाबाबो स्रोद लाइन मारि खुमानांगौलै जारौमोन मालाय सिख्लाफोरबायदि मोनो नामा जोंखौलाय हा जाम्बिफोर आजिखालिलाय बयफ्रेन्ड थाबाबो लाइन मारि खुमानाय माबा खुमानाय आरि खुमानायफोरालाय नर्मेल केस बेफोरखौ रोङाबा जाम्बिसो होनजागोन नोंसोरो जों जाम्बियानो दे मालाय सिख्लाफोरबायदि जों बयफ्रेन्डखौ थगायनानै थांखुमाया मिथिबाय बापा रे बा नुवाखै मा रखम सिख्लाफोरलै ओरैसो संस्कारि सिख्ला जानांगोलै लामाया ओइ देलै नोंसोर जायाबाबो नोंसोरनि लोगोफोरखौनो सोरखौबा बानायना होदोलै फुजानि थाखायल' अनलि फर फुजा जोब्बानो माबा मोनसे जागोन दे सैथोफोर नोंसोरनि थाखाय माबा सिख्लाफोरा बुदला नामा गोसोबानो लानाय गोसोबानो गारनाय हो नङालै माने आं बिदि बुंनो सानाखै माने फुजायाव हारसिं बेरायबा दिन्द' मोनोना एसे साद जाया बेखायनो जरा बेरायबासो माने हिट जायोना बुस्थुआ काम गैया साला सिख्ला एदावनो नायनो रोंगौ मोजां खामानिथ' जेबो रोंखायानो लासैनो जालांगोनब्रा बेफोरलाय एसे देरग्रोमावनो होदो आङो लाहे सब हय जाब मेरगागा ताप्लाब्लानो साइस गैया बाइस गैया हिनजाव गोसथोन फैदों माखौबा बा माइ गाब गरसेखौनो बासिनो रोङाखै सेंग्रा बासिनो फैदों माखौबा साला हाब मोदला नोंहालाय मा नांजादों हाबा जानाबा सेंग्रा गोरलैबायदि देखायबाय थागोन बेयाव लाजियाबो मानसियासो हाबा जादोंलै आङो गोसो फिलिंसफोरा दाबो हाबा जायाखैथ' हौवा सिख्लाफोर मिथिगोन नायो मोदलाबो लानजाय रेजेंसोलायो दासो जौमोननि बारा नांफुदों आंखौ साला हाबा जाबानो बोराय जायो नामा मानसिया ओइ दाला मोखां नोंनि बयफ्रेन्ड नागारबा आंनो खबर हो दे आं लागोन नोंखौ जाम्बा लरग सिख्लाफोरखौ बिदि फल' खालामबाय थाबा सिख्लाफोरनि एटिटिउडआसो लेभेलासो बारा जायो बाद हो अब्रा एसे लेभेलाव थानांगौ मानसिया हु आर इउ हु एम आइ बिदि जानांगौ बाद होनोसैलै होमबालाय आंबो गुसुंग्रा गासिखौबो बाद होजोबनो हाया मानो जेरै सियाला आंगुरखौ जानो लुबैब्लाबो मोनजायैनि आंगुरा गोखै होनना खारो थिग बेबादिनो नोंबो सिख्ला पटायनो हायाबा सिख्लाफोरा गाज्रि होनबा बोरै जानो मा फबोबो जावोब्रा नोंलाय मानसियालाय आंहाबो गोसो दंब्रा फुजायाव जरा बेरायनो ओइ फैदोलै बापा हारे दा फुजाखौ मालायफोरा जाग'जोबना थांगोन दा मालायफोरा जाग'जोबना थांबा जोंहा मोनजानाय नङा दर' माबा फैदों फांसुवेल होननाय बुस्थुखौ बुजिया सालाफ्रा आंनालाय माथो बहाबा थांनो गोनांबा सिगां एडभान्स ओंखारनो मोनाबा गोसोआनो गोजोन जाला तेरेगा बाबायलां खिन्थु नेने ओइ जल हस्तिनि जातफोर मा देलायखो मा दाफबखो मा फोनफोरखो माबायदों फुरा दा सिख्ला मोजांखौसो बिरगलांनो होजोबगोन साला दा नुनायानो नङा साला फेमिलि थानायनि थाखायनो बिन्दासो फुजा नायनो मोनला हिनजाव गथ' गथाय लारि लुन्थ्रि जथ' पथ' दै बाबा मैथाखौ फिसा नै मा खानाय मडेलै बाबा बियो मैथाखौ फिसा देन्जार काट्रालै बाबा देन्जारलै जाख्लाबजोबगोनलै नोङो मा दाउला खुंगुर बादि गोजौथिं उरायनानै बाबा जेंग' मडेल बाबा इयो जेंग' मडेल मा जेंगाव मडेल जेंगाव नङालै बाबा जेंग'सो आङो एसे देरबावबा आङो इम' मडेल लाबोगोन दे बाबा दे नोंसोरसो मिथिसिगौ आरो मा जेंग' मडेल मा इम' मडेल दानि गथ'फोर बहानि मा बारनानै बहा मा सोलोंबोयो बाहेराव हगारजालालै ओमफ्राय बोरो नों मा जल हस्तियालाय दाबो मानो फैयाखै मामिया फैगासिनो आरो दादा बुंखादो दै दा फुजायाव दिगदारनो बिखु बिख्रा खायसो खालामना दै बुंखाबायानो लैयो दाना थांनायबो नुवालां सेप्राया साला बोरे जाबाय सोर मा ब्रिज गानबो खोलैदोंलाय अछता खारा बाथ्रा मा जालायखौ नङा फुजायावनो बे आमेरिका नङालै बिमा हाबा जानाय माने खान्दा गानो आं हालाहाय बेलाय मा जानोखाय जानो नङा दा जाख्लाबजोबगोन नोङो दा फुजायाव मानसिफोरा गला नायनानै खुदै गनानै सौथुलाय लांगोन सबे मायाबा लासिं आं बेरायफानो हानाय नङालै मानसिफोरा आंखौ मा होनांगौ देलाय आयौ गानदोथाय गानदो एथ' खान्दा गाननांगौ जाबाय होनबा बेलाय माथो गानाखैनो होनजायो
गानालासिनो थांबाबो जायो माथो बिदिबालाय बारा बकिबाय थाना थांना नङा आं दानो हा दख'ना गानबालाय माथो जायोब्रा दे लों फुस्रांस्रां कथ' समायगोनसो दा दानो रं आङो दानो गुबाय थानो नागिरो रं आनो थ' जेबो जाया बाबा आइखौ नायबासो आंखौबो नायगोन दा नायनो बेटा नोमाया सोरजोंबा ब्लड लांबासो थांगोन ना थाङा बारा बकिबाय थाना आयावथ' हाजार देलायाबो गानफब जोमफबाबो नों आंनि लौखा रावनिबो जानो हाया माने आङो सोरखौबा लानो गोसोथ' जादोंसो देलायदों होनबा न' मानोथो देलाय होनबालाय आंखौ साफा नुथों नायथों गोसो थोथों होनासो देलायना देलायनायनि अर्थ'लाय माथो होनबालाय थांला नोंथां जाखाबायना बकिबाय थागोन बेयाव फै सरि फै थांसै फै बालनि मामियाबो बाबायाबो गलाला ओमफ्राय आंखौबो गला खालामगोन नामाब्रा बिसोरलाय गाखोबाय खम जारला जत' पत' साला दे जा सना बेसे जायो जा थैंक यू बेबी सना बेसे जायो अहा जासे जा खुगाथिं सोनो हायाबा गन्थंथिं माने सोना हरा मा जानला मेनला बुङो दे आं थानायाव जेबो टेनसन लाना गोसो बादि जा मात्र बिलखौल' 50 थाखानि बारा खालामना दै मा गोसो बादि जाबो होनो ओमफ्राय 50 थाखानिल' बिल खालामनो होयो मा बादिहाय आया सना दा जानायखौल' गोसो बायदि जा होनदो बेलेगावबो जाहैनांगोन ना इनो मालाय लाइन मारदो मालाय इनो सोरलाय इनो लाइन मारदो इदिस लाइन मारियो दिनैसो नुबाय आं काट्राले मा गोदाव सोरावलाय सोर नोंसोरलाय फुजायाव मालायफोरनि लाइन मारिनायखौसो नायनो फैदोंलै जों थांबाय गोदाव सोराव साला डिस्टार्ब नोंहानि गार्लफ्रेन्डखौसो खनो पेगेदे जोङो बिसि जाता खोथा बुंनाङा बबेनि जंगलिया मानसि नोंसोरलाय मालायनि लाइन मारिनायखौ नुफेराखै नुफेराखैमोनथ' माबायदि मोनोलै फंबाय लाइन मारिनो मोनबा माबायदि मोनो हा ज्रेम आलौनाय मोनो ओइ फंबाय नोंनि गार्लफ्रेन्डखौ आदि हरथ'नो ना फुजानि थाखाय थाङाथो होननानै नोंसोर बेनिफ्राय थांगोन ना दाउखा साइसखौबो बनायदों खिन्थु आसला नुदोंना एरकम कायनो पुजायाव फैनो बायो मालायनि जराखौल' नायनो फैनाय जाथारो औलै दाउ सोराव बेलुन लांफै नै मोजां जिबौ बेलुन लाव बेलुन आपेल बेलुन लांफै बेलुनल' नङा अनेक बुस्थु मोनगोन बाबायाव मोजां गाथादो फै जाग्रा लोंग्राजों लोगोसे अनेक गथ'फोरनि बुस्थु मोनगोन नोंसोरसो माथो दखानियाबो दादि सोमब्लासो मालाय सानथाय फेमिलिनो फैदों नामा औलै भाइ नै उपाय गैया दे मोजां दखान होदों नामा सोमला औलै सानथाय ओरैनो थास्लाय एसे नुवाखै मालाय सान्स मोनबानो माबायदि बिजनेसाव गज' होयो नोंहासो जेरावबो उदाया ओइ तारमास्टिनि आंनिख्रुइ एसे मोजांबानो आंनिख्रुइ एसे माहाजोनबानो आंनिख्रुइ एसे मोजां मावबानो नुवाखै मालाय होनबाय थाना आंखौ कम्पेयार खालामबाय थाना साला आंखौ मालायजों रुजुबाय थाना बुंखादां खिन्थु बुंखादां इदिनोलै इसोरो न'आवबो थाबाबो नांलायबाय थायो आरो फुजा मेलाफोरावबो नांलायदोलै इसोरो नंगौ हा नोंनोलाय जेबो बायना होआखै होनबा नोमफाया बाबु गैयालै खेरफिनथार बाबाया ओइ राजा सेरता माबा बिलुन थोबसेल' बायना होनो नागिरदोलै बाथाव गथ'खौ हर दादि नोङो आंनो अनोबा पिस्तल मोनसे हरलाय पिस्तल माने मावजार औ आरो बिलुन आपेल बिलुनखौबो हर ओमफ्राय नै नोंसाज्लाया माबा बिदि नुवाखै फैसा गैयिफोराव मा पिस्तल मावजारलै बाबा दै दहायनो बुंखादोंमोन आं बिलु बिला खालामना होननानै मोनसे हरदो सोमला हाथारलाङो दा फैसाखौ न'आव हैगोन दे आङो गामि खानाय आरो बाखि हरनो बायलां हरदो गामिनिखौलै आरो लायबानो मोनगोन नाय बाबु ना बबे मोनसेखौ नांगौ हर बाला अरिजिनेल दंबा अरिजिनेलखौनो हर गावख्रुबजोबनां फाग्ला गथ' बहालाय अरिजिनेल मोनलाबायनो नै बेखौ लां नै गुलि दंखायो हे दादि सोखानाय बरिया थिउ गावनो हागोन बेलाय मोस्रोम गावथारग्रासो खोमा एसे गिदिर हरब्रा मैफोर गावथारनो बिदि मोना बेयाव नै दे जाबाय दे आलो आपेल बिलुनबो हल दादि सोर दा थांनाय समाव लाबानो जायो नै ला थेंक इउ दादि नोङो थैयाबा 200 बोसोर जोरदो जाबाय मस्त अख्राथार गथ'आनो दे जेबो नङा अख्रा जाखागोन देरफुदो ना बाय बायथिं बाय दादि
आपेल बिलुना मानि दुदु बायदि तारदिले असयबो गथ'आ गलालै सथि Hey, Michelle Papa. tinggal गोजौलै बाबा ना गाखोनोसो लुबैदोंमोनहाय आं बेयाव खेबसे गाखोआ एथ' रिस्कियाव बाबा आंबो गाखोनो लुबैदोंमोनलै गाखोआ बाबा खर' गिदिंना गोलैयो एथ' गोजौ माथ' जानोखाय मोजांसो मोनगोन दा गाखोनो लानानै खिगु हासुगु जाजोबनो गोजावनो थांनायावसो आरामसे थाङो र' फैनायावसो गारहरनाय बायदि मोनोनो गाखोनो लुबैदोंमोनलै थौ आंना मालायनि गाखोनायखौ नुबानो खर' गिदिङो आरो गाखोनो सिगुना हासुना लाजोबनां बेयाव गाखोनांगौबा खैथायाव देखायगोन दा फिल्मखौ जानोथाय गाबोननि फिल्मखौलाय नायगोना नाया नों लोगो गाबोन मा दं गाबोनना दाखा जोमैनो ओमफ्राय समफोरना खिथेर दिनैथ' सिजौना Wahai mare buake gam siklapeule bete. Ini kucing एखेबारे सलिद ताजा फ्रेस मोदोम थारलिना मोदला नोंना मोनसे गोरोन्थि जाबाय माया समायनाखौ होनब्लाबो दानि सिख्लाफोरखौ फ्रेस माल होनजाजोबला सरि काटियाव दांना दांनाय मानिसे दावैनो नामा मस्त' गाहाम नाङो मालाय हनै बयफ्रेन्ड दंखायोलै ओइ बयफ्रेन्डआलाय मारा गुलि जग लग लरबाय पायसो हनै हनैहाय लोगो बैसोरजों जेबो बुङा बिसोरखौ मानसिफ्रा ओइ जारौमोन नोंसोरजोंबो सन्देरफानो हागोन ना फाग्ला मा सन्देर लोगो जाफानो हागोन ना लोगो बैथिंजाय आया मा थांखो ओइ फिल्म नायना टिकेट दाना होगोनलै जारौमोन थांबाय जोलै मा रखम मिमान बाहादुरै सिख्लाफोरलै बाथो दालासिसोमोनलै सासेया खाफाल दंना दं गासै सेंग्रायानो खानै सिख्ला लाना बेरायदो नुवाखै मा रखम जोंहासो सानै नालागे सासेबो गैया ससेबो गैया होनलाय दे नायनानैनो सान्थि लादो मैथा खालामनो सोंहर जानो बे राजा मा हारसिं मा गोदाव सोराव गारि सलायबायदों बेयावलाय बाबायालाय बोरो बाबाजों मामिजों ओइथिंजाय दाइसना माबा गेले ओरैनो थाखायसो आङो गाले सलायदोल' या मा आवसारे बिमा बिफालै बिसोरलाय गथ'आ हजों आलाय सिलाय खाय खबर गैया नामा इसोर बहा थांखो दसेनो ओइनो दासो नागिरबोदों ओइनो बेयावसो दं माथो नागिरबाय बेयावसो दंफैयो नोङो होमबालाय नोंसोरलाय मानोथो थाल लाया आयौ मा थाल लाया दावजासो सेंग्रा सिख्ला बायदि लाइन मारिना देखायबाय थागोन इयाव मा गोदाव सोराव मा बायना होखो नोंनोलाय राजा हो गैयालै आपेल बिलुन ओमफ्राय गालि ओमफ्राय मावजाल' बेजोंनो थगायजाबाय नोङो जाम्बा ओइ साल नोंसोर आरो बुंदेरनासो हरना ओइ जाम्बा मालाय नोंनि लोगो दाब्ला हंला मोना पुजा बायनो लादों नालाय नोंगो आंबो बायबावगोन माथो होमबा आरो बुंदेर होबाय थादों ना बुवा माथो मानो नै बाजैयाबो मा रखम देलायना फैदो जोंख्लाबजोबदों माथो मालायनि हिनजावनि सायाव नोजोर दा होनदों खिन्थु नोजोर दा हो एसे गुसुंसिन गानहोबावना फैनांगौमोन नङाखै दा मोजाबायना आंनो जेसिबि आरो तामपाल नांगौलै जाबाय बेनो नांला हायाव बाग्लिनानै गाबबाय थागोन खेला नोंसासो लासिंसिं जागोन आङो हायाव दानो उन्दुनानै गाबबाय थागोनबो माम्बार नाङा फै गाबोन बायलायो गाबोन मोनागौ मानि सिखारना राजा नोंसोर बेनिफ्राय थांगोन ना आरो नै जोंनावसो इदि मबाइल दंलै राजा नै बाबा आंबो नांगौ इदिखो लोगोफोर भिडिअखौ नायनानै बाङायमान गाहाम नांदोंबा साबस्क्राइब खालामना होलांदो ओमफ्राय आरो फुजानि नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो हामलायनाय थाहरबाय आरो फैबाय थानाय भिडिअखौ नेनानै थादो स्टे टिउन गाइस